खुलुमगा जत अकरा जाकरा हास्टेनि लुकुरनो बाबा गरिया टेरनो लुगै जतन आनि हामजामं ताई पाइफ्लेया खुलुमनिया फरो अ ताकलाइनि बाबा गरिया टेर जतन साइ सिंसाजा जतन साइ नाइथाथ चामं नंमं बिसिनति चिनि अ बाबा गरिया टेरनो पालाइनो नथुमनि आनि हास्टेनि लुकुरनो आनि काइसा को मंतनाय ताई बुइसु टेरनो लुगै बाहायनो पाइफ्लेया खुलुमं हामजामं याफारो आनि खाबाय खुबाय जत आनि अकरा चाकरा अतिप्रा हागरांगै जत कुंथाय बारा ताई जरा बुइसुनो बिहु हुनि पालाय तनाय जरा पोंगल हुनि पालाय तनाय जार जार हास्टेओ जार जार गरनि जे नियम अनुसारे जे पालाय तनाय रनो बानि बेस्ट विशेष तनाय पाइफ्लाय हामबाय तनाय खुलुमका जत हास्टेन लुकुरनो बुइसु एबा बिहु एबा खेबा गरिया बाबा गरिया नरुगै चिनि तिप्रा हास्टेनि जत अकरा चक्रा चिनि तिप्रासा लुकुरनो आनि पाइफ्लाय हामबाय ते खुलुमं ते चिबाया फरो खुलुमका जतनो काम करेंके चिनि अ फेस्टिवल नो पालायनानै खायतुं अमनो आनि ककसा मुंतंनाय खुलुमका।